खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ सेरफांगुरियाव बिजेपि दोलोनि गेदेर सुबुं गौमाजों लोगोसे जयनिं हाबाफारि खुंफुंदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरियाव बिजेपि दोलोनि गेदेर सुबुं गौमाजों लोगोसे जयनिं हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्त्रि अशक सिंगालनि नुजाथिफैनायाव आथिखालनि मुंदांखा जाखांफु फालांगिरि मनरन्जन लाहारिया बिजेपि दोलोनि नियम निथि आदर्शफोरखौ मोजां मोननानै जयनिं जादों। मैयानि बे सुबुं गौमाजों लोगोसे जयनिं हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्त्रि अशक सिंगाल बिथाङा माखासे बाथ्राखौ रायजोफोरनि सिगाङाव फोरमायथिदों। थांनाय मैया माखासे मानगोनां सुबुंफोरनि नुजाथिनायाव बड'फा कालचारेल कमप्लेक्स क'क्राझार गोजोननि नोगोराव सा 678 बारग' NDFB केडारफोरनो फिक्स डिप'जिट फोरमानलाइ खेबसे अनसुंथाइनि फोरबोआरि राननाय हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा गोजोननाय फोरमायथिदों। मख'नो गोनांदि हाबाफारियाव बाहागो लानाय EM रनजित बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे बाथ्राखौ बुंथिदों। बारग' NDFBफोरनि मुं लानानै सानैसो सुबुङा थामथि गोहोनि थुनज्लायनायाव मोनसे आलादा राजखान्थि हान्जा दानायनि थांखि लादों, नाथाय बे थांखिया बर' हारिनि थाखाय जेबो मुलाम्फा जाया, गुबुन थामथि गोहोनिसो मुलाम्फा। बर' हारिनि खौसेथिखौ फोजोबस्रांनो थाखायसो बेखौ खालामदों होनना EM रनजित बसुमतारि बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोन्दों। आरोबाव बारग' NDFBनि सोद्रोमाफोरनो गावसुंथाफिन चेक राननाय हाबाफारियाव बाहागो लादों EM रनजित बसुमतारि बिथाङा। तामुलपुर जिल्ला एबसु आरो तामुलपुर जिल्ला बर' बिमा गौथुमाबो थांनाय मैया मुलुगनां आइजो सान फालिदों। तामुलपुरनि निजदेपलि गरमसिङाव थानाय सिखना जोहोलाव गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों मुलुगनां आइजो सान फालिदों। फुंबिलिनि समाव आफादनि फिरफिला बिरहोनाय बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारिया जानानै थांदोंमोन। लोगो लोगोनो मुलुगनां आइजो सानजों लोब्बा लाखिनानै सावराय मेलखौ जिरायनाय जादोंमोन। मेलखौ बेखेवनानै होदोंमोन एकाउन्ट अफिसार तुतुरानि मोसाहारि बिथाङा। मख'नो गोनांदि मैया मुलुगनां आइजो सानखौ मुलुगनि गुबुन गुबुन ओनसोलजों लोगोसे गसाइगावआवबो मिरु UPPL दोलोनि आइजो लाइमोन गांखंनि बानजायनायाव गाजा गोमजायै फालिदोंमोन। फुंबिलियाव फिरफिला बिरहोनाय, गोजोननि थाखाय फारौ बेलुन बिरहोनाय आरो हानजा सुरनाय हाबाफारिया जादोंमोन। मैया बे मुलुगनां आइजो सान फालिनायाव MLA जिरन बसुमतारी, मावफुं सोद्रोमा उकिल मोसाहारि, मिरु UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि, लाइमोन गांखंनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्म, बिना गयारि बिथांमोना बाहागो लादोंमोन। आसामनिफ्राय राव सोलायनायनि थाखाय साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानाय मानगोनां देरहागिरिफोरखौ जोबोरै बरायदों बिटिआरनि CM प्रमद बर' बिथाङा। बान्था मोनगिरि बिथांमोनानो जादों श्रीमती उत्तरा बसुमतारी, मुस्रि अजन शर्मा आरो बुसुदेब दास। बे मख'जाथाव जाफुंसारनाया थुनलाइ आरो राव सोलायनायनि फारसे बिथांमोननि बाउसोमनायखौ मान होनायनि अनगायैबो इयुन जोलैनि लिरगिरि आरो राव सोलायगिरिफोरनि थाखाय मोनसे गोहोगोरा थुलुंगा महरै खामानि मावगोन। आरोबाव बिथांमोननि जाफुंसारनाया रावारि बायदि रोखोम संरैखा खालामनाय आरो जौगाहोनायनि लामाखौ रोखा खालामगोन, जाय लाइमोनफोरखौ ओनसोलनि धोनि थुनलाइयारि दोरोङारि संदाननो थुलुंगा होगोन। बिथांमोनखौ थुनलाइयारि दावबायनायाव जाफुंसार जाबाय थानो गाहामै हामलायथि बावदों बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। बिटिआरआव गोदानै फोसावजानाय सिखना जोहोलाव माहारियारि हाग्रामायाव आयेन बेरेखायै हाग्रा दानस्रांनायनि सायाव गोख्रों बाथ्रा बुंथिदों। अरन NGOनि नेहाथारि रनजित मोसाहारिया बिटिआरआव गोदानै फोसावजानाय सिखना जोहोलाव माहारियारि हाग्रामाखौ नायबिजिरनाय हाबाफारि लादों। मुलुगाव फोसावनो थाखाय मैया फुंबिलिनिफ्राय अरन NGO रुनिकाटा फरेस्ट रेन्ज आरो बेंटल फरेस्ट बिड' जथायै मैया बर' हारिनि मुंदांखा इउटुबार डक्टर आलफ्रेड बसुमतारीखौ लानानै बिटिआरआव गोदानै फोसावजानाय सिखना जोहोलाव माहारियारि हाग्रामाखौ नायबिजिरनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। बे नायबिजिरनाय हाबाफारियाव अरन NGOनि मासिगिरि जर्ज इस्लारि, अरन
एनजिअनि नेहाथारि रनजित मोसाहारि बिथांमोना बाहागो लादोंमोन। बिटिसि काउन्सिल बिसायख'थिनि सिगां बिपिएफआ मोनसे गिदिर दुखु मोननाय सासेनि उनाव सासे बिपिएफनिफ्राय ओंखारदों। बिजनि 18 नं मानस सेरफां काउन्सिल बियाबनि बारग' काउन्सिलर आरो आथिखालाव बिपिएफ दोलोनि आफादगिरि नेहाथारिया दोलो नागारदों। बिथाङा 18 नं मानस सेरफां काउन्सिल बियाबनिफ्राय खेबनै पेरिसन महरै सायख'जादोंमोन। क'क्राझार जिल्ला तृणमूल कंग्रेस दोलोनि गोख्रों दैदेनगिरि उत्तम कुमार तालुकदारआ इउपिपिएल दोलोआव जगदान जाबाय होनना मिथिनो मोन्दों। 3 नं श्रीरामपुर बियाबनि श्रीरामपुर गोजौ गेजेर फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव मैया इउपिपिएल दोलोनि मोनसे गेदेर जयनिं हाबाफारि लानाय जादोंमोन। बे जयनिं हाबाफारियावनो क'क्राझार जिल्ला तृणमूल कंग्रेस दोलोनि गोख्रों दैदेनगिरि उत्तम कुमार तालुकदारआ गोबां गावनि मददगिरिफोरखौ लाफानानै बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि नुजाथिनायाव इउपिपिएल दोलोआव जगदान जाबाय। लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बे हाबाफारियाव नुजाथिनानै बुंथियो दि हाग्रामा महिलारि बिथाङा इउपिपिएलनि सोरखार दाजेननायनि 10 साननि उनावनो सोरखारा बायगोन, गाबोननो बायगोन, समफोर बायगोन होनना बुंदोंमोन। नाथाय दिनैसिम इउपिपिएल सोरखारा 5 बोसोराव आगान होनो थांगासिनो दङ होनना बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।